Hello friends, Borebai, Bodojobinfo, official YouTube channel good news. The mini Gr-3 apply video naide नोंथांमोननि लिंकआ एक्टिभ जाबाय A to Z नाय मबाइलाव बोरै खालामो ओमफ्राय नोंथांमोना गाव गावनो सोलोंनानै खालामनो हागोन दा जोङो डाइरेक्ट अफिशियेल पेजआव थांग्रोगोन जाहाथे नोंथांमोना क्लियर जायो दा बिनि लास्ट डेट 16 जानुवारि दा जों फैबा अफिशियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो बेबादि पेजखौ मोनगोन नाथाय जोङो फार्स्टनि साइटआव थांग्रोगोन दा फट'नि साइजखौ नायग्रो दा फट' आरो साइनल' आपल'ड खालामनांगौ दा जोङो डाइरेक्ट अफिशियेल साइटआव थाङालासिनो फिन खनसेबाव फैफिनबाय बेक फैनानै डाइरेक्ट जों साइट फैबाय dmi.assam.gov.in लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो लेटेस्टआव फैनानै नैबे लिंकआ बेयाव क्लिक खालामनांगौ दा जों क्लिक खालामबाय स' खालामनाय लोगो लोगो एप्लाइ अनलाइन मोनबावो बेयाव क्लिक खालामदो अके थुना होदो आरो थुनाय लोगो लोगो जोंहा पेजआ मोननै मोनदों बेनो जाबाय एडमिट बेनो जाबाय टेक्निकेलाव दा बेनि एग्जामा जोंहा 2 जानुवारियाव जागोन ओमफ्राय नन टेक्निकेला दिनैनिफ्राय एप्लाइ जाबाय बेनो जाबाय डिएमइ स' नोंथांमोना डिएमइनि एग्जामा फेब्रुवारियाव जानाय चान्सआ दङ आरो ग्रेड 4आबो जानाय चान्सआ दङ दा जुदि अफिशियेल नटिस नायनोबा बेयाव दङ नै नन टेक्निकेलाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन होमबानो गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दा बिनि बागै मैया भिडिअ खादों डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालाम मा क्राइटेरिया नांगौ गासैबो नोंथांमोना बुजिगोन दायो जों नन टेक्निकेलाव क्लिक खालामबाय एन्ड बेनिफ्राय जोङो रेजिस्टार खालामसै एप्लाइ खालामसै लास्ट डेटआ 16 जानुवारि ओमफ्राय फट'नि साइजखौ नोंथांमोना नायदो 50 केबिसिम हागोन नाथाय पिक्सेला गोरोबनांगोन थ' बे पिक्सेलखौ नायबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय साइनआ नोंथांमोना 30 केबिसिम हागोन साइजआ गोरोबनांगोन दा जायफ्रा मबाइलाव खालामगोन नैबे पिक्सेलखौहाय फट' रिसाइज एपजोंहाय मिलायबानो जाबाय होमबानो आरामसे आपल'ड जागोन नोंथांमोना मबाइलावनो खालामनो हायो दायो आं मबाइलाव खालामगासिनो दङ नेक्स्टआव क्लिक खालामबाय नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो फर्मआ फैबाय नै बेबादि सिस्टेमाव दा बेखायनो जोङो दसेनो खालामनो हायो आपल'ड खालि फट' साइनखौल' आपल'ड नांगोन बाखि डाटाखौ जों नांगोन दा बेखायनो नोंनि नामा जेरै सार्टिफिकेट दङ फार्स्टआव नोंनि नामखौहाय आधार कार्डआव जेरै दङ बेखौ बेयाव लिरबानो जाबाय दा नोंथांमोना भिडिअखौ लासै लासै नाय गोरोन्थि खालामनाङा बेनिफ्राय नोंनि फादार्स नेम मादार्स नेमखौ बाव जेरै दङ लिरबानो जाबाय ओमफ्राय हाबा जानायफ्रा जुदि हौवा दंबा लिरबानो जाबाय एन्ड बार्थडेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बेयाव ओमफ्राय मेल फिमेलखौ सेलेक्ट खालामदो नोंथांमोननि जेन्डारखौ दानिया फैबाय एड्रेस फार्स्टआव भिलेज होनानै नोंनि गामिखौ होदो सेकेन्डआव नोंथांमोना पस्ट अफिस बेखौ होदो ओमफ्राय थार्डआव नोंथांमोननि पिएसखौ होबानो जाबाय बेखौ मेनुवेलि नोंथांमोना लिरनानै होथारनांगोन होमबासो एक्सेप्ट जागोन सिटिखौ सेलेक्ट खालामदो नोंथांमोना लिरना होदो गाव गावनिखौ जेरै क'क्राझार उदालगुरि बाक्सा देन सेलेक्ट खालामदो नोंथांमोननि जिल्लाखौ अके उदालगुरि होबाय आङो फिन खनसेबाव आसामखौ सेलेक्ट खालामदो स्टेटखौ फिन नाम्बारखौ नोंथांमोना होनो होदो एड्रेसा सेम एज एबाव होबानो गोजौनि एड्रेसा गाहायाव फैगोन जुदि एड्रेसा गोरोबाबा प्रेजेन्टखौ जुदि होनो गोसो दङबा नोंथांमोना बेयाव एक्सट्रा लिरनानै होनो हागोन दा बे थांबाय स' दानिया फैबाय मबाइल नाम्बार नोंथांमोननि थ' मबाइल नाम्बार एक्टिभखौ होनांगोन बेनिफ्राय सेन्ड अटिपि होनानै नोंनाव अटिपि थांगोन कड थांगोन बे कडखौ बाव होनानै भेरिफाइ खालामनांगोन अब्लासो भेरिफाइड जागोन एडिसनेल फन नाम्बार होनो गोसो दंबा नोंथांमोना होनो हागोन स' दायो नेक्स्टआव फैबाय मेल एड्रेसखौ होनो हागोन बेनिफ्राय इन्डियान थाखाबाय बेनिफ्राय फिजिकेल आइडेन्टिफिकेसन मार्कआव नोंथांमोना होनो गोसो दङबा बेयाव होबानो जाबाय मल अन फेस बेबादि जि होयोमोन एन्ड केटेगरि नोंथांमोननि कास्टखौ सेलेक्ट खालामदो एसटिपि खथायाव सेलेक्ट खालामदो ओमफ्राय फिजिकेल डिसेबिलिटि बा येस होनानै नोंथांमोना मानि सायाव बेखौ सेलेक्ट खालामनांगौ आरो अके सेलेक्ट खालामदो नै बेयाव दङ गोबां दं अपसन बे गैयाबा नोंथांमोना मा खालामनांगोन न' अके स' जोङो बेयाव न' होबाय आरो न' होनाय लोगो लोगो बे थांबाय जों पार्मानेन्ट एड्रेस आसामखौ जों येस होबाय ओमफ्राय Gr-3 पस्टआव जों येस होनांगोन टेक्निकेल नोंथांमोननि नन टेक्निकेल थाहैनांगौ जों नन टेक्निकेलाव जों सेलेक्ट खालामनानै येस होनाय लोगो लोगो गोबां अपसन ओंखारगोन दानिया नोङो मायाव एप्लाइ खालामनो सानदों बेयाव गोबां रोखोमनि पस्टआ दङ स' जायनोखि ड्राइभाराव खालामनो सानदों ड्राइभाराव सेलेक्ट खालाम 10 पास खालामबानो हागोन लाइसेन्सआ LMB थानांगोन LMB गैयाबा हानाय नङा स' बेनिफ्राय जुदि क्लास नोंथांमोना HS पास बा नैबे ग्रुप 8आवहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामबा बेवहाय नोंथांमोननि HS पास बेनिफ्राय 1 इयार कम्पिउटार डिप्ल'मा बेयाव नांगोन दा बेनिफ्राय मोनसे मोजां बाथ्रा आरो जायफ्रानोखि डिग्री पास मोजां बाथ्रा बेयाव जेबो डिप्ल'मा नाङा खालि नोंथांमोना ग्रुप 5आवहाय सेलेक्ट खालामबानो डिग्री पासआ खालामनो हागोन अके डिग्री पासआ गासैबो पस्टआव खालामनो हागोन जुदि नोंहा डिप्ल'मा दङबा कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा मेक्सिमाम पस्टआव बेयाव हायो ग्रुप 8 एन्ड 5आव हागोन एन्ड नोंथांमोना 7आवबो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना 6आवबो हागोन आरो दा बेखायनो आं मैया मोनसे अफिशियेल भिडिअ होदोंमोन चेक खालाम डिसक्रिप्शनाव मानोना गोबां कमेन्ट्स खालामगोन सोर हागोन हाया होननानै फिन खनसेबाव नोंथांमोना भिडिअ नाय अब्ला नोङो क्लियर जागोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारा बेखौ नांथारगोन अके बे बक्सआव आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ बेखौ नांथारगोन बे गैयाबा आसाम स्टेटआव साख्रि मोना दा बे थांबाय स' दायो जोङो पस्टखौ सेलेक्ट खालामबायना HS लेभेलाव एबा डिग्री लेभेलाव दानिया जों फार्स्टआव 10 पासनि डाटाखौ जों सोनांगोन जेरै मार्क्स अबटेना नोंथांमोना आउट अफ
600 नि गेजेराव बेसेबां मोनदों जेरै 300 बा स' 300 होदो बेनिफ्राय मार्क्स अफखौ नोंथांमोना बेनो जाबाय नोंथांमोननिया 600 थायोना बेखौहाय होबानो जाबाय आउट अफ मार्क्सखौहाय एन्ड पार्सेन्टखौ बेसेबां मोनदों बेखौ सेलेक्ट खालामदो आरो बबे इयाराव नोङो पास जादों मार्क्सआव नायबानो जाबाय दा बे जाबाय नोंथांमोननि बर्डआ सेबा जागोन बेखौ जों मिथिबाय दानो फैबाय HSS लेभेलाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन बेयाव आर्ट्स साइन्स कमार्स मोनथाम अपसन थायो जायखिजाया नोङो बबेनिफ्राय पास खालामदों स्ट्रिमखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय मार्क्स अबटेनखौ जेरै होदोंमोन थिग बेबादिनो होदो HSS लेभेलनिखौ मार्क्सखौबो होदो नोंथांमोननि आउट अफखौ एन्ड पार्सेन्टखौ होदो इयार अफ पासिंखौ होदो बर्डआ जाबाय नोंथांमोना एसेकआव थांदो एन्ड बेनिफ्राय डिग्रिखौ नोंथांमोना आर्ट्स साइन्स कमार्स जि होदों बेखौबो सेलेक्ट खालामदो नोंथांमोना अब्ला नोंथांमोना मिथिसिगोन सेम प्रसेस होदो अब्लानो जागोन दाना डिप्ल'मा स' बेयाव ओरैबायदि मोजां निउसआ बेनो जे दायो आपडेट जाबाय DCA दङ DCA माने जों मिथिगौ जे 6 मान्थ्स डिप्ल'मा सार्टिफिकेट दङ ना मेक्सिमाम बेखौ नोंथांमोना जुदि दङबा सेलेक्ट खालामदो आरो जुदि नोंना 1 इयार बा नोंथाङा 1 इयारखौ सेलेक्ट खालामदो ओरैनोथ' गाइडलाइन्सआ 1 इयार बिदोंमोन नाथाय DCA होनाय लोगो लोगो जोङो मिथिगौ मेक्सिमाम 6 मान्थ्स डिप्ल'मा थायोना बेखौ नोंथांमोना मिथियोब्ला आंनि नलेजआव 6 मान्थ्स मेक्सिमाम थायो DCA बेखौ सेलेक्ट खालामदो जायफ्रा 1 इयार गैया आरो जायफ्रा 1 इयार दङ नोंथांमोना गोजौनि अपसनाव सेलेक्ट खालामबानो बेस्ट जागोन दा जायखिजाया मोननैनि गेजेराव मोनसे दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेखायनो बेयाव आङो DCA खौ सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय गाहायनि अपसनाव नोंथांमोना येस होनांगोन कम्पिउटार रोंना रोङा सोंनाय दङमोन एसे क्रप जाबाय बाट बेयाव येस होबानो डाइरेक्ट जासिगोन दायो फट'आ नोंथांमोना मेक्सिमाम 50 KB साइना 30 KB बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ मोजां गोरोबहोबासो बेयो आपल'ड जागोन बेखायनो स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन दा बे जाबाय नोंथांमोननि एन्ड दायो पासपर्टआ नोंथांमोननि नामखौ होनानै 1 2 3 हेशटेग एबा @ नोंथांमोना होबानो जागोन अब्लानो गोसोआव थागोन दा जों गासैबो नायदो गासैबो नायोबा नोंथांमोना बे डिक्लेरेसन दङना बक्सआव मोननैयावबो टिक मार्क होदो ओमफ्राय फाइनाल साबमिट दङ बे फाइनाल साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो फाइनाल साबमिट जाबाय दा बेनो जोबोर इजि प्रसेसआव अनलाइन खालामनो हायो गावनो मबाइलाव खालामनो हायो नोंथांमोना गुबुनाव थांनानै खालामनो गोनांथि गैया जोबोर इजियाव खालामनो हायो दा मोजां बाथ्रा बेनो नोंथांमोननिया डिप्ल'माया HSS लेभेलना जायनोखि नोंथांमोना DCA दङबानो बेयाव एक्सेप्ट जागोन बाट 6 मान्थ्स लिरनाय गैया डाइरेक्ट DCA सार्टिफिकेट दंबानो नोंथांमोना खालामनो हासिगोन आरो